नोंसिनियाना फैनायखौ थेंखोबाय नाखि सानै दंमोनलै सानैना सिगाङाव महामाया हाग्रा खाथियाव नै एक्सिडेन्ट जाला बियो बे नुवाखै नोङो गारियानो बख'नो हायाखै मानसिखौनो दाबो सिङाव मानसि दंबावो आरोना बख'नो हायाखै जारलालै ओरैबायदि बख'नो हायाखै मानसिखौनो नै दङ मानसिया सालायलाखायोलै गारिखौनो थाल गैया बिफांफ्रानो बायस'जोबनायखौ नुवाखै थांदों बियो जोंनि सिगां सिगां फैखादोंमोन बे गारिया जारलालै